बिखाया दुब दाब मोनजोब्बायलै माथो देरहागोन ना जेनगोन जाखोब्रा माथो अपोजिट पार्टिफोरासो गोजौ थांगासिनो दंलै बोरै जाखोब्रा रायजो राजाफ्रा सोरनाव भट होनांगौ सोरनाव होखोलै साला आंनाव भट होआसै आंनाव भट होआसै इसोरा नुबायना नै बबे आरो हनै मालाय दावखोगासिनो रायजो राजाफोरा नोंनि महिमाखौ बुजियाखै खोमालै बेनिखायनो नोंनो भट होआसै नामा र नायबावनि दानो जेबो जाथ'आखै रावनानो आरो दंबावो मेल्लानो देरहाथारनो हागौ जोंनि अमा पार्टिया जेरैबाबो देरहानानै गोदान मोनसे बर' समाज दानांगौ बेनिखायनो टेनसन दाला आरो आंखौबो टेनसन दाखालाम आफा मा ओंख्रि संनांगौ होननानै बुंदों आया थोद साला आंहा इलेक्सननि रिजाल्टनि मा जादों बेहा माबा ओंखाम ओंख्रिनिसो आया सोंनो खोन्थानायसो सोंदों दा बेवहाय आंनोलाय मा दाय साला आं जेनेबा खम मिनिगोन बे दाउसो देलाया मा पार्टिनि मोनलाय बे दाउसो देलाया बस बियो नांगोल पार्टिनि नांगोल पार्टिनिसोना बे दाउसो देलाया खम मिनिसिगोन बे आंखौ ओरैनो खुगाया लागाम गैथारा बेना जोंनि अमा खर' पार्टिया देरहाथारनांगौ बे दाउसो देलायजों बखिजानो गोसो गैथारा आङो ओम नम जय आफा बोराइ बाथौनि जय आफा इसोरनि जय हजरत मोहम्मद आल्लाहनि दिनै अमा खर'आ जेरैबाबो देरहाथारनांगौ नङाबा आं लासिं खालामजागोन बे नांगोल पार्टिजों ओरैनो नांगोल पार्टियाव दाउसो देलायसो दङ बेखि आंखौ गारगोन बस नों टेनसन लानाङा जों देरहाथारगोन बस देरहागोन आफा मा नाखौ भाजि एवनांगौ ना ओंख्रियाव होनांगौनो साला मा मोनबाय थादों नोंसोरो मा मोनबाय थादों आखि मोननानै ओंख्रि जागासिनो इलेक्सननि रिजाल्टनि थाखाय आं हासुनो ओंखारां खिनो ओंखारां जागासिनो नोंसोरा बेवहाय मोनसे सोंगासिनो आया सोंनो खोन्थानायखौ सोंदों दा मा होनदों रायनाथ' हरबाय मा गोसो जायो बेखौनो सं होननायसो बुंदों थांलाय सोंहैफिनलाय जायाबा बेदरल' आन्था एवनोसै होननानै आं सोंहालाय सोंहैदां माबार आफाया आंखौ रायबालाय दाहाय जेरैबाबो ओंखाम ओंख्रि जाखानांगौखा ना जायाबा बेदर संनोसै होननानै बुंहैदां थां दहाय नोंसा नोमबाया आंसो मानै होफैदों आरो दाउ मानै बबे मोनसेखौ संनांगौ सोंहैथां र' होमबालाय दा माबा ओंख्रिखौ बेखौ संनांगौमोन बैखौ संनांगौमोन होननानै आंखौसो बुंगोन सोङालासे संबाबो दाय जायो लायला जामायला मा जाबावनांगौ जाखोब्रा रिजाल्टआलाय जेनबो दा देरहागोन दां रिजाल्टखौ नायलालै आं उन्दुनानै थाहैनोसै बस आं नायबाय थागोन दे नों जायखिजाया अबावबा थाहैथ'दो बस आं न' सिङाव कम्बल जोमनानै थाहैनि उनावहाय रिजाल्टआ मोजां जाबाथाय आंनो खबर हरबानो जाबाय अके बस हांसो जायोना दाउ जायोनो आं हले जि सोंनाय बायदि थांलाय फैलाय सोंफैबाय थानो हालालै मानसि खर' दंना मानसि खर' आं मानसि खर'खौनो रुनो खोन्थाहैथां बस नों बांद्राय रागा जोंनांलालै आं नोंनि रिजाल्टखौ नायनानै गोदां नोङो दसे कम्बल जोमनानै खालामना थाहैथ' सार बेफोरबायदि जाया देरहानानै थाखायो थेवबो टिभियावनो जिरायनानै नायबाय थागोन आं नैबे अमा राजाया थाखुमानाय नङा माथो जेनबाबो नैबे अमा राजाया गंग्लायनानै थाया हाखराव गोग्लैगोन सिखारफिनगोन आरो थाबायफिनगोन आरोबाव दावबायगोन बेनो अमा राजानि मथ'आ हाखराव गोग्लैगोन सिखारफिनगोन आरो दावबायगोन आरो थांखिखौ आं सौहैथारगोन आङो अमा खर'खौ देरहाहोनानैसो गारगोन बोरैबा उसुखुथुबो मोनदोंलै माथो देरहामारगोन ना देरहामाराब्रा आंलाय आरो जोंना दावखोलायबाय मा फात्ता मोन दालाय जोंखौला देरहाबाय दाउसो देलायनि न'आव थांनानै मोसाहैनांगौ जोंहा दाउसो देलायनि निउस होगासिनो माथो बिखायाव अन्थाइ लानानै खम निउस फरायगासिनोलै बि आंखौ दाउसो देलाय बे समाव नोंथांमोना नुगासिनो अमा खर' पार्टिया दावखोगासिनो बिथांमोना 2000 भटआव दावखोगासिनो आङो अमा खर' पार्टिखौ सापर्ट खालामा थेवबो उपाय गैया आं बिथांमोननि निउसखौ फरायनानै होगासिनो मानो होननानै बुङोब्ला आंनि सापर्ट पार्टियाथ' जेब्लाबो नांगोलानोखा नाथाय बिथांमोना नांगोलखौ सेर फारायनानै दावखोनानै दङ 2000 भटखौ लानानै मा नोंथांमोना सानो नामा अमा खर' पार्टिया देरहागोन आरो बड'लेण्डखौ दागोन दा नोंथांमोना भट जोबनायखौ नेनानै थाबाय थादो बे अमा पार्टिया देरहामागोन ना देरहामारा अब्ला दसे समनि थाखाय आङो ब्रेड लाथ'नि ब्रेडनि उनाव फैफिनगोन पार्टियासो देरहागोन नामा अमा खर' पार्टि देरहाबा खम आंखौनो फार्स्ट टारगेट खालामगोन बे अमा राजाया आंहालाय माथो बिथिंबो जाला जासिनो आयै दुनियायाव सुथुरानो आंना न' बांसिनथार खोमाहाय बाल्ला आयै आब' दुम्फाव फैदों आं बाथ'रि फरायगासिनो र' ओरैनोबा आंहा खर' गरम जादों दुम्फावखौ बैयाव जिरायनो होथ' नङाबा बे सिङावनो लानानै फै आंलाय आब' दुम्फावनि सिगाङाव नोंखौ गैया होननानैसो बुंदों नालायथि हारामि आंखौ गैया होननानैलाय मानो खिथानांगौ जाखो नोंलाय आरो खोन्थाखांनायनि उनाव मा बालनो खिन्थाफैदों नों आंनो आरो मालानिफ्राय इसिबां
थगायनो गोरों जाखो नोंलाय आं नोंखौ सानखादोंमोन बिदिनो होनगोन होननानै बेनिखायनो आब' दुम्फावखौ आङो नेनो हायोबा नेनो हायाबा था होननानै बुंदों दा बे सिथ्लायावनो दसे सम दंथ'यो आयौ बाला बे गथ' सासेया ओइ थां दुम्फावखौ बे सिङाव लिंना लाना फै ओमफ्राय आङो नोंखौ गैया होननानै थगायदोंमोन ना बालनो थगायदों नोंलाय ओरैनो लायबावसिन आइ थांलाय नोङो थां आंहा खर' गला जानानै दङ दै फुदुङै थां साहा फुदुङै थां गाइखेरनि फुदुंनांगौ ना लाल साहा फुदुंनांगौ गाइखेरनि फुदुङै थां गाइखेरानो गैया होमबालाय मा खि मोनजानो सोंबावदों नोङो गाइखेरनि फुदुंनो ना लाल साहा फुदुंनो होननानै नोंहा गाइखेरनि साहा फुदुङो नालाय दाथ' गाइखेर गैयाना लाल साहाखौनो फुदुङै थां नोङो सिनिनि फुदुंनांगौ ना संख्रिनि फुदुंनांगौ आरो सोंलायबावबाय नोङो हांसो सिनिनि फुदुङै थां सिनि बुरजा होनांगौ ना एसे होनांगौ ओइ हारामि दाउज्रोम फुदुंहोयो फुदुङै थां बाथारबाय आं नोंनि सोंनायखौ आंहा इलेक्सननि रिजाल्टनि गरम आंहा मोनसे सोंगासिनो होमबालाय आंनि गोसो बायदि फुदुंगोन जेबो बुंनाङा नांगौआ नों जेखौबो मावनांला नों थांनानै मबाइल नायबाय थादो थां मबाइल जिरायनानै मबाइल नायबाय थादो नोङो जागोन दे होमबालाय आयौ बाला माबायदि फिसा आंनालाय आंहाबा अमा खर'आ देरासिगोन होननानै बेसे टेनसन जादों ब्रेक टाइमा जोब्बाय दाना होलायनोसै आङो बाथरिखौ फरायनाया नै माथो अमा खर'आसो खारगासिनो दं माला बाला आयौ बाला आं बाथरिखौनो फरायलाहाय अमा खर'खौ देरहाजानो बादोंमोन आं बाला बिराद नायगिरि नोंथांमोनाथ' नुखाबाय जोंहा अमा खर'आ बेसेबांबा बुरजा भटआव देरहासार जानो हामारथारबाय गोसो गैयाबाबो आङो गोसो गाज्रियै अमा खर' पार्टिखौ आङो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आसा खालामो गुबुना मावनो हायै खामानिखौ अमा खर' पार्टिया मावनानै देखायगोन हारिनि खौसेथिखौ लाबोनानै दिन्थिगोन आरो देरहानाय पार्टिया जेननाय पार्टिखौ सनमान होगोन आरो मोन्नैबो पार्टिजों गोरोबनानै थानो थाखाय थुलुंगा होगोन गावसोरबो खुसियाव थागोन आरो गुबुनखौबो खुसियाव थानो फोरोंगोन होमबालाय गोसो गैयाबाबो अमा खर'नि जै आंनाव जेबो सोंनो नालाय आफाया आंखौसो रायगासिनो इलेक्सननि दावरावनि थाखाय दा रागा जोंलायगोन गावहानो मानो दाउखौ सङासै मानो बेदरखौ सङासै होननानै मोननै संबाबो जानायानो नङा हांग्रे अमा खर' देरहानायनि दाउ खानजों आबै खानजों खिनो ओंखारो हाजुनो ओंखारो बिदिनो अमा राजाखौ रावबो फेजेननो हाखाया I love you हांग्रे सना I love you Congratulations आफा एंखुर दाउखाबाय था नोंनोथ' आङो बडि लसनखौनो बेसेबां बुरजा होफैखागोन नंगौ नामा आफा नंगौथ' आरो ओमफ्राय नोंहा देलायबाय थानो हासिगोन दा हांग्रे माने सना आं देरहाबायलै हांग्रे सना बेनिखायनो नोंबो खुसि जादो आरो मा नांगौ आंनिफ्राय बिनानै लाखादो दिनैनो मोनगोन गाबोन मोननाय नङा लासिंसिंबो लाजिथारा फिसा गोनांफोरावनो मानो लाजिनांगौ जाखो नोंखौ होनदोंसो आंहा देरहानायनि नों आंनि खुसियाव खुसि नङा नामालाय मानो खुसि नङा जानांगौ जाखो देलाय लागे रह आंहालाय फैबाय Hei, hungry sana. Gerau kena songan dan lagi. Angin serong zakau ini. Jenai pun kesi laji punang ini. Hamgo nama, bidi laji punang na, mojang babu gaji babu kau ni na manci. Bisir pun jengku laji punang na som. Jengku serba gajin pagan nama. Serba manci butar banjang butar pagan nama. Serba jengku mugi bana jengku kudigar pinggan nama. Hai, be pun nunggu. Babu. Isi rong dai tato deh, hungry sana. Mai. बे अमा राजायाबो पात्ता मोनबावासै जे नैबे अमा राजा बिथांखौ बेसेबां मोजां मोनो बेसेबां मोजां मोनो रायजो राजाफोरा नैबे अमा राजाखौ जायनि थाखाय आं दिनै देरहाबाय एबारनिफ्राय नायदो आंनि सरकार दानायखौ आं माबायदि सरकार दागोन बर्तमान आङो नंखाय एमएलए बाबो आंबो सीएम फोरनि समान खामानि मावनानै देखायगोन नैबे अमा राजाखौ मा नंदोंलाय आरो जाय आंनो भट होआखै खोनासंनानै लाखा लाजिनो नाङा आंनि पार्टियाव फैनो हागोन जाय आंनो भट होआखै आं बिसोरखौ लाजि फोनाङा अदेबानि आं बिसोरखौ वेलकामसो खालामो मानो होनोब्ला हारसिंनो ओरैनो देरहानो हायाना अपोजिशन पार्टिबो थानांगोन होमबासो जेननाय देरहानायनि दावहायाव गेलेनानै मोजां मोनो बेनिखायनो आङो जेननाय पार्टिफोरखौ लाजि फोनाङा जेननाय पार्टिफोरा जोंनि देरहानाय पार्टिफोरा बहाबा पार्टि फुर्ति जानाय नुदोंब्ला हाबहैनो हागोन आरो जोंनि पार्टिनि सेंग्रा सिख्लाफ्राबो जेननाय पार्टिफोरखौ मुगैनो मोननाय नङा दुसिनो मोननाय नङा नङाबा नों जोंनि अमा पार्टिनि मानसियानो जानो हानाय नङा मानो होनबा अमा पार्टिया गोजोन लुबैयो गोजोन शान्ति लुबैयो बेनिखायनो अमा पार्टिनि देरहागिरिफोरा जेननाय पार्टिफोरखौ जेबो दाबुं मानो होनोब्ला बिसोर पार्टि गैयाबा जों बोरै देरहागौमोन
हारसिंनो राजा जानो हाया हारसिंनो देरहानाय माने ओरैनो फ्रियाव देरहानायसो बेनिखायनो अपोजिसन पार्टिफोरखौबो मान होनांगौ दिनै आं देरहाबाय बर'नि मोजां खामानिखौ मावनोसै ओमफ्राय मोनसे खोथा गोसोआव लाखि आंनि सायावल' सोनारबा जाया नोंथांमोनाबो खामानि मावफानांगोन लैहोर लैहोर नोंथांमोनाबो बादुला बादुलि जानानै एमएलए मन्थ्रिफोरनि सायावल' सोनारबा जानाय नङा बेनिखायनो एबारनिफ्राय आं बुंखायो गाबोननिफ्राय बयबो गावबा गावनि दैलि रुटिनखौ मावदो स्कुलाव थांग्राफ्रा थांदो फोरोंगिरिफ्रा फोरोंदो हाजिरा मावग्राफ्रा मावदो ओंखाम ओंख्रि संग्राफ्रा संदो इउटुबारफ्रा भिडिअ बानायदो आरो बेजों बाथ्रा दान्थेलायबाय थाग्राफ्रा एसे खम खालामदो मानो होनोब्ला अमा राजानि सरकाराव बिदि लुबैया आं गोजोन लुगैयो आंखौ जुदि नोंसोर बखियो गोजोनै दोना होमबा नोंसोरखौबो आं गोजोनै दोना आरो खोनासं बारि खनानि मुगा सं जाय आंनि लोगोफ्रा आंनो भट होआखैमोन गोसो होनानै खोनासं गुबुन मानसिफोरखौ आङो निमाहा होगोन गुबुन मानसिफोरखौ आं जेबो साना नाथाय आंनि लोगोफोरानो आंनि खाफालाव खुदै गारलादों आंनो भट होआखै बेफोरखौ आं नामफोरखौ मोनथिजोबखायो खोनासं बारि खनानि मुगा सं जाय आंनि एगेन्सै भट होदोंमोन गासिनिबो नामखौ मिन्थिजोबखायो हे मिस्टार थफिराम मिसेस दाउस्रि देलाय नोंसोर आंनि अमा खर'आव भट होआखै नोंसोर नांगोल आरो नोंसोर मायाव होदों नोंसोर ट्रेक्टराव होदों बेनिखायनो खोनासं अमा राजानि सरकारा बेसेबां समायना रमायना आं ओरैबायदि मोनसे हादर दागोन मोसाबानो अट'मेटिकलि फिल्मनि बायदि मेथाइ गाबगोन बेनिखायनो नेनानै थादो आरो भट होयिफोरा आंनि लोगोफ्रा मोजाङै खोनासंनानै लादो मा मोखाङै नुजाबावगोन नोंसोर आंनि लोगो जानानै मा मोखाङै नुजाबावगोन आं बेखौ साननानै एसे सिन्था जाबाय जियानो जादोला जेननाय पार्टिफोरा बांद्राय दुखु खालामबाय थानांला जों अमा पार्टिया जेननायफोरखौ मालाबाबो जोङो दुसिया रागा जोङा सोरबा आमुखाया बिदि होनदोंमोन होननानै जोङो खिथेर लाफिना मानो होनबा जों मोजां जाबासो बिसोरबो मोजां जागोन बेनिखायनो आं गासैखौबो समान नोजोरै नायनानै बुङो आंनि अमा पार्टियाव गासैखौबो बरायगोन आंनि खास लोगोफोरनि अनगा जय अमा खर'नि सार नोंथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय थेंक यू सेंग्रा सिख्लाफोर थेंक यू एबारनिफ्राय गावबागाव खामानिखौ मावदो गोसो होदो आरो नोंथांमोनाबो आंनि खामानियाव बिराद गिदिरखौ बिबान लाफानायनि थाखाय थेंक यू सो माच नाथाय आंनिफ्राय जानला मोनला ओरैनो बुस्थु मोनगोन होननानै दा सानखा आंजों थाफाबानि जे बुस्थु होगोन बेखौ मालाबाबो सानना मानो होनोब्ला आं रावखौबो पार्सनेलिटि खालामा मिथिबाय नोंसोर आंनि थाखाय खस्थ' खालामदों होननानै नोंसोरबो माबा मोनसे मोनजानो लुगैबा जाया नोंसोर खस्थ' खालामनाय माने हारिनि खस्थ' खालामनाय बेनिखायनो होयोबा गासिबो ज' होगोन होआबा गासिबो ज' होआ नोंथांमोना दायो आं एसे नोंसोरनो फैसा हरनोसै थां मोसाहैदो आरो गाबोननिफ्राय गावबागाव खामानिखौ मावहैदो नेवला फैसाखौ होफैलाय बिसोरनो आयो अमा राजा सारा दसेनो जोंखौ नासयथारबाय माथो बिदिनो जायो आपना काम बनता बार में जाय झन्टा बेफोरनो नायनोसै बे अमा राजा सारा माबायदि सरकार दायो माबायदि खामानि मावो जुदि मोजां खामानि मावा जों गासैबो जेनजि माहारिया अमा राजा सारनि न'खौ उरायजोबनांगौ औ नंगौ बे जोंखौ दानो जोंखौ निग्लेक्ट खालामबायानो जोंनो मा मावना मा खालामबा जों मोजां लामायाव थांगोन जोंनो जेबो जोंखौ मटिभेट खालामाखै बियो गावनिखौल' सिगां नोजोर नायग्रोबाय दा हाखु दाखु जेबो दा बुंथ' समा गासैखौबो रिप्लाय होफिनो दा जेबो बुंथ'नाङा नोंसोर जेबो साननाङा दे अमा बसा जोबोद मोजां खामानि मावगोन नायबायल' था जोंबो बेखौनो सानो नाथाय मा होनलांखो बियो गावनि सायाव सोनारबाय थानाङा होननानै जोंखौ सिगाङावनो बुंबाय उनावबा थारबा मा खालामबावगोन अमा बसा गोसोनि बिराद मोजांलै सायाव ओरैनो बिदि बुङो आरो गासैखौबो नायनांगोन ना नोंसोरखौल' नायबा जायाना जेननाय पार्टिफोरखौबो नायनांगोन ना जेननाय देरहानाय गासिबो बर' नालाय नोंसोरखौल' सानबा जायाना जेनिफोरखौबो अमा सारा फाथा लागोन बेनिखायनो गासैबो लासै मोनजोबगोन धैर्य सेंग्रा सिख्लाफोर मा सानो नोंसोरो मा साननोखाय अमा खर' पार्टिखौ नेनानै थानोसै माबायदि खामानि मावो औ बेखौनो खालामनोसै थांफैदेलाय नों मानो थगायनाय नोंसानि आयाथ' न' सिङावनो दङ बाथुरि फरायगासिनो नों मानो थगायनाय नोंसा आया गैया होननानै दुम्फाव बे हारामिया बिदिनोहाय मा होनबावनो आं बे गथ'खौ दे बेफोर जेबो नंला थुदो पुलिस थानायाव आं दुखु मोनसोदोंहाय अमा खर'आ देरहानायनि जेननाय देरहानायालाय थाखायो दे आं जायनाव भट होदों बेबो देरहायासैना अमा खर' पार्टियासो देरहाबाय आसरित ना नांगोलाबो देरहायासै ट्रेक्टराबो देरहायासै बिबाराबो देरहायासै आखायाबो देरहायासै अमा खर' पार्टिया बोरै देरहाखोबाल बेनो जाबाय लाब्रानि अननाय मालाय लाब्रा नायगिरिफोरा अमा राजाखौ मोजां मोनो बेनिखायनो मालाय अमा खर'नो बयबो भट होबाय बाल्ला एबार आंबो ओंखारनाय बाल्ला बेफोर उनाव जाबाय थागोन थानायाव थांनानै मबाइल सिखावखौ नायगिरहैनोसै नांगौ नामा आं बावनानैसो दंथारोमोन थांनोसैबालाय थुदो आयै महारानि आं फैसान्दि न'नि खामानिफ्रा मोजां मावनानै दोनजोब ओरैनो फ्रियाव खामानि मावजानो लुगैयो बिनायफोरखौबा जेबोखौनो होआ आयहाव बाला नुबायना दुम्फाव बिनि खुगाखौ आयु बाला बेथ' अमा राजासोहाय मा देरहानायनि जि लाजि फोनांहरबाय थाबाय नायलाय बाथमिसा जानो आरो माखौ इसेबां दावराव जाखो बियो आयु बाला लामायावसो बमा गावगासिनो बाथमिसा आयु दहाय देरहानायनि
एसे गाहाम हामलायहैनोसै बालावबो गाहाम हामलाया नांलायहैगोनसो बाला नांलाया थौ आरो पुलिस थानायाव थाब थांनांगौ आंहा अके बिसोरथ' पुलिस थानायाव थांगोन पुलिसफोराथ' आंखौ नागिरनानै हमफैगोन आंखौ पुलिस थानायाव लांगोन आं बयजोंबो सिखाव होननानै मिथिजागोन आं दा मा खालामनो दे आं मबाइलखौ बहाबा दोनखुमाहैनि र' आं हमजाया माथो नैबे थाम्फै देलायखौ रावबो इसेबां इजि हमनो हाया माथो बेनिखायनो मबाइलखौ सोरनावबासो दोनखुमाहैनोसै आं बरायबाय आंनो भट होयो नोंथांमोन बरायबाय नुबायना अमा राजाखौ जेनगोन बुंनाया आं बोरै देरहाखो नोंसोरनि लांगोनायावनो माथांलाय बमा गावफैबाय फटका गावफैबाय अमा राजा देरहानायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा गाहाम हामलायनाय थाबाय आच्छा दुम्फाव नोंलाय सोरनो भट होनाय बेखौ खोन्थाथ'ला नामा आच्छा दे खोन्थालायना जायखिजाया दावसो देरहाय बोरै मोनदों मिस बांद्राय आंनि सिगाङाव आंखौ बांद्राय बुंना लानाङा नोङो नों मा सानदों नोंनि काला चिट्टा आंनाव गैया होननानै आंखौ बांद्राय एदावनानै लाना मिथिबाय गाबनांगोन नोङो साननैसोनि उनावनो एबाराव नोंनि सावा नाङालै आंनाव मिथिबायना नाङा यानसाया अमा राजा देरहानायनि अमा खर'नि जै औ रायजोफोर बेलेगखौ आरो मेगन साहैलायनोसैलाय माखौ मेगन सानांगौ जाखो नों देरहाबाय बयखौबो थुलुंगासो होनांगौ नों देरहादों बयखौबो गावनि बोजोमनानैसो लानांगौ बेखौलाय आं खालामखागोन बुरा खालि लोगोफोरखौसो टारगेट खालामदों आं मिथिबायना जेरै हाफां मोना थफिराम मोना बमब्र मोना बावाखै आं रावबो भट होआखैना बेनिखायनो दिनैबा हले आंबो खुसियाव थागोन आरो आंनि खुसिनि थाखाय बयखौबो मोसाहोगोन आं अपोजिट पार्टियानो जा आंनो भट होयियानो जा आंबो खुसि जासिगोन एबार आरो आंनि अपोजिट पार्टिफोरखौबो खुसियाव दोनगोन मानो होनबा आंनि खुसियाव गासैखौबो सामिल खालामजोबगोन आं दे होमबालाय बेखौनो मावदो नोङो आच्छा बारु थाइबानि लारु आयौ बे अमा राजाखौ हालासो आङो मा एसे दावराव अयनाय दावराव खालामबायहाय बे मानसिया आं बेखौ देरहाबा बेबायदिनो जागोन सानखादोंमोन आच्छा आयै आं गासैबो खामानिखौ मावनानै होजोबबाय जेसेबांखिनि बिलिं दङ बेखौबो खालामजोबनानै होबाय दा मोनसेबो गोनो गोथो जानांगौ गैया आं हिसाब खिथाबखौ होजोबखाबाय आयै आंनि बानलु फिसा हिसाब खिथाब खामानिनि लेनदेनावलाय मा एसे मोजां नोंलाय दे मोजाङानो जाथारबाय बेफोरबायदिसो जानांगौ मानसिया जे खामानियाव प्रफिट जागोन बे खामानिखौलाय थैथां जुजिखायो आंलाय आरो नै कलेजाव थांनायखौ खम खालामना मिथिबायना नोंहा दा नोम्फानि खामानिखौ मावनो थाखाय इसेबां बैसो जायाखै जे खामानियाव न'खरनि थाखाय मोजां बेनिफिट दं बेवहाय आङो फरायनाय नायबाय थाया फरायाबा जाबाय फरायनायाबो थाबाय थागोन आयै आरो खामानियाबो फारसे थाबाय थागोन दे होमबालाय नोङो मोनसे खामानि मावदो दाथ' इलेक्सन देरहानायनि दावराव नोम्बैयाबोथ' दसे उनाव मोनफैसिगोन न'आवबो मानसिफोरा बिराद फैगोन बेनिखायनो बाजार खालामनानै लायथां आंहा बाजार खालामनो टाइम गैया बाजार खालामनो टाइम गैया होनबा जागोन नामा न'आव मानसिफोर फैसिगोन दाहाय जेबो सिन्था खालामनाङा मैगं दखानिखौनो फन खालामनानै हरखाबाय आं दहायनो दाहाय मैगं लानानै फैगासिनो बि फैसाखौ नों हरबानो जाबाय मैगं दखानिखौसो मैगं लाबोगोनसै होनबा नोङो फैसा थाबा गासिबो जाजोबो आयै हाबाब अबेनि इसिबां मां रोंलाय नोंखौ गियान जादोला दे खामानिफोरखौ थाब फोजोबनानै दा न'आव थाब फैबानो जाबाय जागोन दे बे गथ' सासेया फरायनांगौ समाव मा एसे खामानियाव हाबनानै थाखो बे हारसा हिनजावजों मा थगायजाखो माबा फैसाल' सिनायग्रा जाथारबाय आंना फिसा हौवाया मार्था नों दाखौ मोजाङै जोथोनै लाबानो जाबाय दे नोंदाया थाबायनो हाया आरो बेखौ बांद्राय इरिटेट खालामबाय थानाङा नोंदाया जेबो थाल गैया जादों मिथिबाय मोजाङै थाल ला जागोन दे मेगननि नोजोरनिफ्राय बेलेगाव दोनथारना नोंदाया मा बिदों मा बियाखै ताल लाबाय था बे पार्टियाव थांनि देरहाग्रा पार्टियाव जागोन दे आदा एन्टनिय' नों आंखौबो सिनायला नामा आदा आं नोंनि बिनानाव मारथा एन्टनिय' गांलाब खारबोखाबायलै आं नोंखौ न'आव फैबाय होननाय खोनानानै आरो बिराद मोजां मोनबायलै नोंखौ बेबायदि मानो जिरायनानै दंलै बेलाय बे सियारावलाय आदा एन्टनिय'आ थाबायनो हाला आदा मा एन्टनिय'आ थाबायनो हाला मानि थाखाय बिदि जाखोलै एन्टनिय' फंबाय नों थाबायनो हाला आदा थफिराम नों मिथिया नामा आदा रायलायनाया माला मोजां जागोनलै नोंना बेवहाय आंहा दुखु जादों एन्टनिय' नोंहा मेथाइसो खनदों एंगे होननानै आंनि रायलायनायानो बिदिनो आदा आच्छा नोंना खालि आदा रैसुमै पादा होननायानो दिना थांगोन जायखिजाया एन्टनिय' फंबाय बोरैबा मोनबायलै फंबाय आरो नों जिंगा दासि नों थाबैनो मोजां जागोन खोनाबायना एन्टनिय' एन्टनिय' मानो जेबो बुङाब्रा एन्टनिय' आंखौबो सिनायला नामा आदा नों सोर मा आं सोर जालाबायखोलै आं नोंनि बिदा थफिराम नोंनि बिदा गेदेर
नंगौ नामा? ओइ मार्था मा आदा? दै लानानै फैलाय मार्था जागोन आदा। ओइ साला मा जातनि गथ'लै बे आच्छा नों आंखौ सिनायमाराखै होमबा न' एन्टनिय' सोर नों? होद एन्टनिय' नों आंखौ सिनायदोंब्रा ओइ एन्टनिय' मारै मा जाखोलै नोंना आथिङाबो बोरै जाखो आंखौबो सिनायला आं दुखु मोनबायलै आं दुखु मोनबाय आंनि फंबाय एन्टनिय' नों मा जाखो आं नोंनि थाखाय बिराद खस्थ' खालामगोन नोंनि थाखाय आं गिदिर गिदिर हस्पिटालाव बिफा बोराय सिङाव दावराव खालामनो थागोन आं नोंनि आथिङा मोजां जायागौ मानि खोनाबायना एन्टनिय' नों जिंगा दासि आदा आं मिथिगौ आदा नों दुखु मोनदों नाथाय दुखु दाजा आदा जानांगौ खाफालाव बिदिनो दंखायोमोन खोमा आंहा थेवबो गावखौनो खाफाल गाज्रि होननानैबो साना आं मानो होनोब्ला आं दाबो नोंसिनि गेजेराव दं होमबाबो एन्टनिय' नों आंखौ सिनायनो बोरैबा जादोंना आंबो बोरैबा मोनबायना जुदि नोंनि आथिंखौ मोजां खालामना होनो हाया बे न'खौ सावजोबगोन आं बिदि नङा आदा आं जेरै दं हेपियैनो दं आरो आं बेबायदिनो थागोन ओमफ्राय नों मिथिगौ जोंलारिनि खबरा माबायदि जोंलारिया नोंखौ साननानैनो गाबखोमाबाय थायो आं गासिबो खोथाखौ मिथियो नाथाय बुङासो नोंफा थिग नङा नालाय आं मिथिगौ जोंलारिया आंखौ हस्पिटालाव नायनो फैदोंमोन बेखौबो आं गासिबो मिथिजोबगौ आदा आं गासिबो मिथिजोबगौ आरो आं नोंखौबो गोसोआव दं होमबालाय मानोथो सिनाय जानानै थाफ्लाखो नोंलाय मा खालामनो आदा आं जोंलारिखौ दुखु होनो गोसो गैया जुदि जोंलारिया आंनि हालोदखौ मिथियो अब्ला गावखौनो निमाहा होनाय नङा बियो आरो आंनि हालोदनि जिम्मेदारिखौ जोंलारिया गावखौसो सानगोन बेनिखायनो आं सानो जोंलारिया जेरावखि थाया मानो जि खालामा मानो खालामथों नोंल' खालि आंनो जोंलारिनि आपडेटखौ गेजेर गेजेर होफैबानो जाबाय आदा आरो बे जापानाव थाबैनो थांसिगोन जापानाव थांनायनि सिगां जोंलारिखौ गोजाननिफ्राय नाहरनो लुबैदों आं मानोथो ओंखारा नोंलाय जोंलारिनि सेरावलाय जोंलारिया गावखौसो दायनिगिरि साजायगोन आरो आं जोंलारिनो खोन्थानो लुबैया जे आं बेफोरबायदि लेंग्रा जानानै दं आरो आं थाबायनो हाला होननानै एन्टनिय' नों जोबोद बोरैबाथारलै मानसिया नों जोबोद मोजांलै आं गाबनो ओंखारजोबबायलै एन्टनिय' दागाब आदा आंनो जेबो जायाखै दागाब दे जियानो जाया मानो नोंथांमोनाथ' जोंनि भिडिअखौ साननै नुयाव बोरैबा जानानै दं आरो आंनो गाबनो ओंखारलायबावबाय जोंना एन्टनिय' मा जानानै दं एन्टनिय'नि मुङाव नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हरलायदो दिनै भिडिअआ एसे गुसुं जानो हागौलै बेनिखायनो दुखु दाजा फैगोन साननैसो भिडिअआ एसे लेट माने एसे एबसेन्ट जानो हागौ मानो होनोब्ला फुजा बोथोर सफैलायबायना बेनिखायनो न'आव थांनांगौ हलिडे मानिहैनांगौ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ होबाथाय नायदो होआबा नेबाय थानाङा आरो हरजासे दै जियानो जाया बे आइयाबो मानो आब' दुम्फावजों थांनांगौ दे नङाबा मबाइलखौ गावनि फिसाजोआनो खावदों आइया मिन्थिब्लाथ' उल्था आंखौसो जेलाव हरथारगोन बियो आंबो आइनिसो फिसाजो बेनिखायनो इसेबां इजियाव हमजाया माथो मबाइलखौ नांगौबा बेलेगाव दोनखुमागोन आं बेथ' बानलु बेदांनि गारियावनो दोनहरखुमागोन आं बे मबाइलखौ रावबो पात्ता मोनि बायदि मा खालामदों नों बेवहाय नोंनोलाय मानो एन्सार होनांगौ जाखो आंलाय लामानि सिख्ला जमदों आरोना नों खुगाखौ ओरैनो फ्रियाव मोननायखाय जायनावनो मेनावनो बाहायलाबायगोन नामा नों जानला मानला आंनि सिगाङाव खुगा बाहायलाबायनाङा आंलाय सोंदोंसो दा नोंहा बेवहाय हारसिं गसंबाय थानायखाय आं बेवहाय हारसिंबो गसंनो हागौ लोगोजोंबो गसंनो हागौ नोंहा माबा प्रब्लेम बानलु बेदां बे दखानाव मोनासै आङो बै दखानाव सोंना फैनि नों बेवहायनो थाथ' थाब खालाम आंहासो दा कनस्ट्राक्सनाव गोबाव जागोन दसे थाथ' बेखौनो नोंहा खोन्थानो हाया आरो दखानाव फैदों होननानै जेरै फैदों एरै गिदिंलांफिन नङाबा बैथिंजाय नाला मोनसे दं बिथिंजाय गिदिङै थां आंनि सेराव नोंसोरबायदि मानसिया दा रायलायफै मा सानो नों गावखौनो आंबो नायनो मोजां मिथिबाय आंबो समायना आंनि महराबो जोबोद मोजां नोंसानि फावगालिनिख्रुइथ' आंसो बांसिन नायनो मोजां आरो नायनो मोजां मानसिखौ दा लाजि फोनां नों सानदों नामा नोंनावल' खुगा दं आंबो आंनि खुगाखौ बाहायनो हायो देलाय बाहायलाय माबायदि बाहायो खुगाया आंजों सेरखाव जायाबानो जाबाय नों आं नोंखौ गोसो थोयो बानलु बेदां क्लास बेसेयाव फरायो नों क्लास 9 सोर मास्टारा नोंखौ बिदि फोरोंदों मास्टारनि नामखौ खोन्थालाय आं नोंनि बेसे गिदिर जायो मिन्थिगौ बारा गिदिर नङा खोब जायोबा बोसोरबाल'सो गिदिर जागोन नों आंनि बोसोरबाबो नङा दां बोसोरथामफोरल' गिदिर जागोन दां आं नोंखौ गोसो थोयो बानलु बेदां आंनि बयफ्रेन्ड जानो नामा खानायाव हमनानै सोर फिदिंजागोन आंजों मिथिबाय नोंसोरबायदि गलाम थाखोनि मानसिया आंखौ प्रप'ज खालामनो लाजिया नुबायना हिनजावफोरा हौवाफोरखौ प्रप'ज खालामनोनो मोना नोंसोर हौवाफोराल' प्रप'ज खालामग्रोनांगौ नामा आं नोंखौ गोसो थोयो नोंखौ मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनो ना मोना दरखार गैया लाजिया नोङो आंखौ गोसो थोनो नों आंखौ गोसो थोनो क्वालिफाइड जायाखै मिथिबाय मोजां मोननायाव क्वालिफाइड जालायलायनाङा नैबो गोसोआ गोरोबबानो जाबाय नों मा सानो जों सानैनि गोसोआ गाइखेर आरो दै नामा नों बायदि नालानि दैया
जोंफोरबायदि गोग्गो दैजों गलायनो दासान। आं नालानि दैबाबो हाजोनि दैसो आं जोबोद मोजां। र' नोंखौ उन्दैखायसो हिनजावसाखायसो नोंनाव आखाया थाङाखै आंना। हौवासामोनबा नोंनि मोखाङाव गुग्ला जाजोब्बायमोन दा। नोंखौ आं आइ लाभ इउसो होनदों, नों खुसिजों मोसानांगौसो। मोसानो बानलु बेदां ओरै फैथ'लाय। र' आरो नोंखौ बे गारि खाथियाव नुफैबावोबा गारिनि खिथुनाव खानानैसो नोंखौ लाबथिंगोन आं, मिथिबाय? आरो आंनि सिगाङाव दिनैनिफ्राय फाल्थु खोथा बुंबावोबा नोंनि खानाय बे मोननैखौ सोर हमनानै फिदिंगोन आं। दाबायदियाव आं नोंखौ गोसो थोथारोबा नों मा बाल खालामनो? आरो नोंखौनो मबाइल सिखाव साजायगोन आं। नोंनि गारियावनो मबाइलखौ दोनगोन आं। जोंफोर गोरिब गुन्दाखौ बासिसोयोना, नों बेबादि सिखाव सानजादो। पुलिसा नोंखौ हमफैबा आंबो नोंखौ मिनिफिनगोन बानलु बेदां। ये हुइना बाद लान्जाय टेम्पार पाट दासो जादों दा। बेबायदिनो नोंसोरखौ मोसाहोजोबगोन आं। एबार अमा खर' पार्टिया सरकार दासिगोन। आरोबाव बेफोरबायदिनो नोंसोरखौ आङो मोसाहोबाय थागोन। आरो फारसेथिं जोंहा 1000 एपिसड जाबायलै रायजोफोर। 1000 एपिसड खालामनो हानायाबो जोबोद गिदिर बाथ्राथ'। 1000 एपिसड जालायबाबो नोंथांमोना ओरैबायदि अनसायनाय होदों, ओरैबायदि अनसायनाय होदों ना, मानिनांगोन। जोंना लाब्रा बड'आ माने लाब्रा बड' कार्टुना जोंना सेन्सुरि मारिबाय होनबाबो जेबो लस गैया। मानो होनबा 1000 नोंथांमोना मोनसे काहानिखौ रेगुलार नायबाय थादों। नायग्राफोरखौबो मानिनांगोन दै। जंथाब नायो बाप। सोरनाबा माबा बिखुनजोआनो बोराबलायनो, सोरनाबा बिफायानो बोराबलायनो, सोरबा बिमाया होबा गाबलायनो, सोरबा गथ'फ्रा मबाइल सेनानै गाबलायनो। जोंनि लाब्रा बड' कार्टुनखौ नायनो गोबां रोखोमनि किसिम फन मेसेज खालामनानै खोन्थाहरो जोंनो। लोगोसे सोरबाथ' फटकबो हरलायलायो नायनायफोरखौ जोंना मेसेन्जाराव आरो कमेन्ट सेक्सनावथ' दा बुंसै। दिनै मोननै खुसि अमापार्टिया देरहानायनि, आरोबाव जोंहा लाब्रा बड' कार्टुना 1000 जानायनि। दा नोंथांमोना बेखौनो मोगथां मुलुगाव देरहानायखौ लानानै दावराव दावसि खालामहरबाय थाना दै। जोंनि लाब्रा बड' कार्टुना मोगथां मुलुगनि पलिटिकेल पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया। दा जोंहा 1000 जानायनि थाखायसो मानसिफोरखौ मोसाहोगासिनो। आरो नै आंनो भट होआखैमोन ना, मोसाहोजोब्बाय साला भट होयिफोरखौ। आंनो भट होयिफोरखौ लाजिफोनाङा होननानै बुंखाबायना। आंनो भट होयिफोरखौ बेफोरबायदिसो उल्टा आंनि पार्टियाव लाबोनानै मोसाहोयो, मिथिबाय? मोसाहोयो। आरो नोंथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय, अननाय सिबिनाय गासिनोबो जासिहरबाय बेफोरबायदिनो अनबाय थागोन होननानै। दा नोंसोरबो बेबायदिनो मोसालागा बेसे समायदों दा। थबि आं मोसाया, आंनि पार्टिया जेनदों, आं मोसाया। मा पार्टियाव मोनदों नालाय? आंनालाय ट्रेक्टर पार्टी। आंनि पार्टी जेननायावलाय आंलाय मानो मोसानांगौ? मोसालां। नै नांगोल पार्टियानो मोसागासिनो उनाव। आंहा नांगोला मोसाबाबो आं मोसायालै, आं गया, बिदियाव गया। बिदि नङाब्रा टपि भाइ, जेननाय देरहानाय थाखायोना मोसाब्रा। माबोरै मोसानांगौ जाखोब्रा? बोरैबा मोनथारदोंना गोसोफ्रा दुब दाब मोसानो हानाय नङा खोमालै आङो। मोसा नोंखौ मानसिफ्रा आरो सिरियास लालायगोन कमेन्ट सेक्सनाव। होमबाबो आं मोसानो रोङालै। आं देरहाबाबो मोसानो रोंखानाय नंखायामोन। जियानो आं गयालै, बेयाव गया। साला सुवाद टपि नामा? दे होमबालाय नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव जय अमा खर'नि जय होनहरदो। आरो 1000 कमप्लिट खालामनायनि थाखाय नोंथांमोननिसिमबो धैर्यखौ मानिनाय बाहरबाय आं। नोंथांमोनाबो जे दा नायबाय थादों। थेंक इउ स' माच, लाभ इउ अल। बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदिनो बोर हरदो नोंथांमोनाबो दे। दोनथ'बाय।